नोंथांमोना फाइखौहाय ओरैनो माइनिं खालामबाय थाबाल' जाया जोङो फाइ कइनखौ इउज खालामनो थाखाय जोङो फाइ कइनखौ माबोरै सिकिउर खालामनो थाखाय जोङो माखासे खामानि मावनांगौ जायो आङो जेनाखि बेसिक खामानिफोर आं नोंथांमोननो खोन्थानि जोंहाथ' टाइमा गैला होमबाबो आङो जाखिनि बे टाइमाव नोंथांमोना माबा मोनसे मावनांगौ दङबा बे खामानिखौ मावना लानो थाखाय हायो आरो इयुनफ्रावहाय मा जागोन बेखौथ' आं बुंनो हाला एक्सटेन्ड जाबावगोन ना जाबावा खिन्थु बेथ' एक्सटेन्ड जाखानाय नंला ग्रेस पिरियडा बे समावनो नोंथाङा KYC खालामथारखानांगौ बिनि उनाव KYC नि थाखाय माबा मोनसे अपसन होबावो ना मायो बेखौथ' बुंनो हाला आरो अके आङो नोंथांमोननो खोन्थानोसै आङो डाइरेक्ट थांसिगोन पाइ नेटवर्कखौ आङो अपेन खालामबाय नोंथांमोननो आं बेसिक खामानिफोरखौ खोन्थानि जे अके अपेन जाबाय नोंथांमोना नाय अपेनलि आङो खोन्थायो आंनाव बेसेबां कइन दं एसेबांल'खा आंनावबो कइन गोबां गैखाया ओमफ्राय आङो नैबे 3 डट गोजौआव थांबाय 3 लाइनाव बिनिफ्राय नोंथांमोना बेवहाय माखासे फाइलफोर नोंथांमोना फाइल माबाफोर नुगोन इन्टारफेसखौ नुगोन बेनिफ्राय नोंथांमोना नैबाव थां फाइ माइनेटनि बे माइनेटआव नोंथांमोना नायोब्ला माबा नुगोन आरोखि जेनाखि नैबाव आनभेरिफाइड माबा बियो आंना कइना आनभेरिफाइड कइनानो 58ल' दङ ओमफ्राय ट्रान्सफारेबोला जाहैबाय आंना 13ल' दङ 13ल' माने जेब्लानाखि आंनि KYC कमप्लिट जागोन आरो माइग्रेटेड टाइमा माब्ला जोंना मार्चनि 14 मार्च 14आव नैबे माइग्रेटेडआव फैनांगौ आरोखि ट्रान्सफारेबोलनिफ्राय माइग्रेटेडआव फैनांगौ आरोखि बेबायदि 14 मार्चसिमावहाय बेबो KYC कमप्लिट जाजोबनांगौ आरोखि बेनिफ्राय बेथ' थांबाय नोंथांमोना नैबे खामानिखौ मावना लाजोबनांगौ बेयाव फैयोब्ला नोंथांमोना नुगोन माइनेट चेकलिस्ट होननाय दं माइनेट चेकलिस्ट ओमफ्राय बे गाहायनिथ' एसेबां गोनांथि गैया बेखौ खालामनांगौनि गोनांथि गैया आरोखि ओमफ्राय नोंथांमोना बेवहाय नायोब्ला नुनो मोनगोन मा मावनांगौ जायो नैबाव गासिबो नायदो कमप्लिटेड गोजा नैबे डाउनलड फाइल ब्राउजार बेखौ फाइल ब्राउजार डाउनलड खालामबानो जाखागोन नैबेखौ कमप्लिट खालामदो ओमफ्राय नैबे वालेट माबा दङ बेखौहाय नोंथांमोना बानायनांगोन आरोखि ओमफ्राय वालेट एड्रेस थायो नैबे वालेट एड्रेसखौबो बानायजोबनांगोन बेफोर गासैखौबो खालामनांगोन सिकिउर योर एकाउन्ट कमप्लिटेड एक्न'लेजमेन्ट दिहुननांगोन साबमिट KYC होनांगोन वेट KYC रिजाल्ट कमप्लिटेड गासिबो KYC जाजोब्बाय खिन्थु हजोंनिफ्राय आंना माबा ब्रेक जाफिनदों आरोखि माइग्रेट टु माइनेट नाया जाहैबाय बै जेनाखि ग्रेस पिरियड जोबब्लासो जोंना 14 मार्चसिम आङो नेनांगोन अब्लासो बियो नैबे माइग्रेटेड टु माइनेट नायावहाय माइग्रेट टु माइनेट नाया नैबे जागोन आरोखि ओमफ्राय जेब्ला माइग्रेटेड जायो नैबे आङो दहाय जे खोन्थादोंमोन नैबे माइग्रेटेडआव फैनांगौ आङो बेखौ खोन्थाखाबाय बेनिफ्राय बे गाहायना जाहैबाय माइग्रेटेड जानायनि उनाव 14 डेज आङो नेथ'बावोबा बेयो जाहैबाय नैबे गाहायनि लास्ट अपसना जाहैबाय बेबो कमप्लिटेड जागोन आरोखि बे आरोखि ओमफ्राय नोंथांमोना खामानिया जाहैबाय बेथ' फाइल ब्राउजार बेखौथ' माइनिं खालामबाय थानाय जेरै नैबावहाय ग्रीन कालारनि माबा दङना बेखौ टेप खालामनांगौ आरोखि डेलि फैनानै 24 आवार्सजों बियो स्टप जायो जेनाखि नोंथांमोना गोजौआव टाइमिं कइन खारबाय थानाय नुदों बियो स्टप जायो 24 आवार्सआवहाय बेनिफ्राय नोंथांमोना नैबेयावहाय टेप खालामोबा आरो चालु जाफिनगोन आरोखि नोंथांमोना माखासे नैबेयावहाय सेफटि सेन्टार नायनो हागोन टुइटाराव नैबेयाव एसेबां मिलियन फलोवार्स जाबाय माबाया बिराद गिदिरसै आरोखि फाइ नेटवर्कनि माबाया मा होनना बुङो नेटवर्कआ मोनसे खोन्थाबावनि फाइ ब्राउजारखौ आङो अपेन खालामबाय नैबे क्रसआव होबाय KYC होननायाव आं थाङोबा नोंथांमोना नुनो मोनगोन आंनाबो दा टेन्टेटिभआवनो दङ माने सिगां आंना कमप्लिट जाजोबखाबायमोन गासैबो फुल जाजोबखाबायमोन बेनिफ्राय मोनसे लाइभनेस चेक फैबावदों आंनावहाय लास्ट लाइभनेस चेक बे लास्ट लाइभनेस चेक खालामनायावनो माबा मोनसे प्रब्लेम मोनदों नामा बिसोरो आंनिखौ बेक खालामफिनदों आरोखि नैबाव नोंथांमोना नायनो हागोन नैबावहाय येल' कालारजों लिरदों टेन्टेटिभ आप्रुभेल नैबे जाहैबाय upon additional checks before migration your KYC status was changed जादों नै KYC status आंना चेन्ज जाबाय to tentatively KYC बिदि जाफिनदों आरोखि pending additional examination दंबावो बेखौ दाबोनो लाइभनेस चेक बायदिसिना आंनाव दाबो हरथ'वाखै बेखौ आङो खालामबावनांगोन अब्लानो आंना माने माबा जागोन आरोखि मा होनना बुंगोन पास जाफिनगोन कमप्लिटलि बेनो आरोखि आरो नोंथांमोना मा खामानि मावनांगौ दङ नोंथांमोना जायफ्रानाखि मबाइलजों सालायोना बेखौथ' कम्पिउटार नांगोन नैबे नट दिहुननो थाखाय नैबे नट दिहुननो थाखाय कम्पिउटारसो नांगोन बेखौथ' मबाइलाव हाया खिन्थु जोङो मबाइलाव नैबेखौ मावना लाजोबग्रो आरोखि माइनेट चेकलिस्टखौ नोंथांमोना मावना लाजोबग्रोथारनांगोन माइनेट चेकलिस्टखौ नोंथांमोना मावना लाजोबग्रो बेनि उनाव गासिबो उनावहाय माबा मोनसे जागोन आरोखि अके आङो बेखिनिखौल' खोन्थानो बे भिडिअखौ लाना फैदों नोंथांमोना माबाफोर कनफिउस आरो कुइसनफोर दङब्ला